बिसना सादोरबो गैला खोना। बिसना सादोर गांसे बायनो होनांगोन र'। मैनाथि, नों आंखौ गाज्रि दामोन। मानोना आङो नोंनि फट'खौ बोखानो होबाय। माने आं एसे बोरैबा मोनो नायफ्लांबाय थायो फट'खौनो। बेनिखायनो आङो बोखानो होबाय। आरो ओमफ्राय मोनसे बाथ्रा। अनजालुआ मा गावगायनि फिसालाखौलाय खबर लानो थाङो ना थाङा? जेनेबा बिमानै आरो बिबैया फिबाय दे। थेवब्लाबोथ' गथ'खौ खबर लानो थांनांगौ ना। आंबो दा गथ'खौ नायनो लुबैसोबाय। नङाबा अनजालुखौ लोगो हमो र' आङो। अनजालुनि फिसालाखौ नायनो लुबैसोबाय आङो। सोरबायसिबा माबायसिबा नायनो लुबैसोदों आङो। आरोबा बेसांसो देरखो। अनजालु! अनजालु! ओजों फैलाय! मायो मामोन? अनजालु, आङो नोंनि फिसालाखौ नायनो लुबैसोदों। आंनियावथ' फट'बो गैलालै। जोनोम जानाय टाइमावनो बिमायाबो थैना होबायना। आं आरो फट' खेबनाय बेफोरखौ जेबो सानफ्लाङासै। बुंनो थाङोबा आंथ' गथ'खौ रागासो जोंदोंमोन। मानोना बिनि थाखायनो थैनाय रखम जादोंमोन ना बिमाया। औ, नंगौ नंनायालाय। बेफोरबायदिलाय साननाय फैखागोनबो देनाय आरो नंमारगौबो। थेवब्लाबो आरो बिदि होननानै गथ'खौ रागा जोंबाय थानोबो हायाना। आरो बुंनो थाङोबा गथ'निया जेबो दाय गैयि रखम। मानोना बिमानियानो खाफाल गैखाया खोना। बेनिखायनो थैबाय बेफोरबायदिबो सानलायलाङो आङो। अनजालु, जेखिजाया जों थौ राजाखौ नायनो थांनि। नायनो थांनो? मा नोङो नायनो लुबैथारदों आरो? औ अनजालु, फिसालाखौ नायनो लुबैसोदों आङो। थौना नायहैनि। आरो नों साननाङादि आङो बेखौ अना। अनगोन आङो। आङो ओरैनोबाबो गथ'फोरखौ जोबोद मोजां मोनखायो। थौना खेबसे नायहैनि अनजालु। नों मा गावनि फिसालाखौनो नायनो लुबैया नामा? लुगैयो लुगैनायालाय, थेवब्लाबो दा थांथ'वा दे। उनाव थांगोन। माने साननैसो उनाव। दा थांथ'वा नामा? दा गरमथारबो। बा गरमा मा? बेयाव गरम मोना आरो। थेवब्लाबो दा थांथ'वा दे ना। उनाव थांगोन। साननैसोनि उनाव। माने आं खबर लानो थांखायो मालाबा मालाबा। ओमफ्राय आं फैसाबो होबोनांगोन ना थाइबा थाइनै। दा माने आंनि आखायाव फैसा गैथ'वालायमोन। मालाबा फैसा मोनबाथाय थांगोन दे। आरो फैसा होबोनो हायाबाबो एसे बोरैबा मोनोना। नंगौ नंनायालाय। दे होमबालाय साननैसोनि उनाव थांसै। औ ना, उनाव थांसिगोन दे। नङाबा नोंसा आगैनियाव बिहराखै मानो बिमानैनियाव? बिनिया केमेरा गोनां माबायानो गैया। केमेरा गोनां मबाइलानो गैया, बिना फिसासो। ओमफ्राय न' खाथिनियाव रावबो गैया होमबा? गैया। बिसोरनि न' खाथियाव रावबो बेफोरबायदि केमेरा गोनां गैया, बिलानि न' खाथियाव। दे होमबालाय थांनानैनो नायहैनांसिगोन। दे थाइनैसो फैसा जमाय, ओमफ्राय थांसै फिसालाखौ नायनो। दे जागोन दे। ओमफ्राय अनजालु, बिसना सादोरबो नांगौ जादोंमोन। नोंनियाथ' बिसना सादोरफ्रानो गैला। बिसना सादोर गैयाबा आरो बिसनाफोरखौ बोरैबा नुयोना। औ दे, आङो गाबोन हाथाइनिफ्राय लाबोगोन दे गांसे, फैसा मोनबाथाय। दे जागोन दे। ओंखाम संहोलांसै र' आङो। औ दे थां संसां। आबैखौ दायो फन खालामनांगोन र'। बे अम्बिके मोना अबाव दंमारो? आं जुदि गथ'खौ फाननो नागिरदोंमोन होननानै मोनथिबाथाय आंखौ लाइमोना गाज्रि मोनगोन। आंखौ जोबोद गाज्रि मोनगोन बियो। आङो आबैनो फन हरगोन र'। नङाबा दानो हरनि र'। बुंना दोनखानोसै। दाबा आरो अम्बिके मोना अबाव दंहैयो? गथ'खौ लानाबा अबाव थांखो? फनाबो नांला, सुइस अफसो आजिखालि। आंखौ गिनानैनो सुइस अफ खालामना लादों बिबो। मा सानगोन दा आंखौ लाइमोना मोनथिबाथाय? जोबोद गाज्रि मोनगोन माथो। र' बै बारिथिंजाय थांनानै आबैजों रायज्लायहैनि र'। हेलौ आबै, मा खालामदों? आङो अनजालु। अनजालु आबौ? औ आबै, मा खौरां? मोजाङै दङ ना? दंथ'यो दे, माथो बुंबावनो आरो। ओमफ्राय आबौ, अनसायालाय? अनसाया मोजाङै दङना गथ'आ? अनसाय? मा आबै, अनसाय आरो अम्बिकेया नोंसानाव गैया नामा? गैया आबौ जोंहानाव। मा नोंसानावबो गैया नामा होमबा? अबाव थानो आबै, नोंलाय माथो मिथिखागौ। आंखौ गिनानै अम्बिकेया गथ'खौ लाना खारदोंमोन होनना। थेवब्लाबो आबौ, आं नोंनि न'आवसो दंहैयो सानदोंमोन। होमबा बिसोर सानैयालाय आलायसिलाय अबाव दंहैयो? बेनोथ' आबै, आं नोंसानावसो थांनो नागिरदोंमोन नायनो दं होननानै। गैया दे आबौ, गैया, जोंहानाव गैया।
नागिरहैथां बिसोर सानैखौ अबा आलाय सिलाय जानानै दङ गथ' सानैया। आं दा अबाव नागिरनो आबै फनाबो नांला अम्बिकिनियाव गिनानै सुइस अफ खालामजोबनासो दोनदों। आं आरो मोनसे टाइमाव फाग्ला रखम जादोंमोन ना आबै आंनिया गिबि हिन्जावा फैफिनबाय आंजों। आलाय सिलायनो होनबा गथ' सानैया अबाव दंहैमारो? नोंबो मानो बेफोरबायदि जादोंमोन सानसे समाव आबौ हो? दा नोंनि थाखाय बिसोर सानैया आलाय सिलाय जाबायना दाबा आरो अबाव दंहैयो अबाव गैया मोजाङैबा दंना गैया माबा जाखो माबा जायाखै। मा बुंबावनो आरो आबै गथ' सानैया नागिरहैथां मोनथिबाय। अबाव मोननो आं दा आबै बिसोरखौ फन नाम्बारानो गैलाबा न'आव दङबाबो सुइस अफसो। मोनथिला दे आरो माबा जाखो सानैबो। आंलाय नोंसानावसो दंहैयो सानदोंमोनलै आबै नोंसानाव गैया होनबा सोरानो दंहैमारो बिसोरो। दा आं मा मोनथिगौ आबौ मा मोनथिगौ? आबै अम्बिकिनियाबोथ' रावबो गैखाया जोंनि अनगा फिसिनो लांनाय बिमाया दङबाबोथ' बेखौ होखारहरखादों बे न'आवथ' थांखाया आरोथ' रावबो आलासिबो गैया बबेयाव थांमारखो बिसोरो। गासैबो नोंनि थाखायनो जाजोबदों बेफोरो मोनथिबाय। नोङो गथ'खौ नायनो हाया थेवब्लाबोथ' फाननो ओंखारनाङाना मानो फाननो ओंखारनाय नोंलाय? सोरबा गावनि गथ'खौ फानो हा? आबै फानगौमोनबाबोथ' आं फिसिनोसो हरगौमोन ना मालाय फिसिनोसो लांगौमोन बेखौ। थेवब्लाबो आबै मैनाथिनि आत्मायादि फानजानो बादोंमोननो अम्बिकिनि सिमाङाव फैलायनानै बुंदोंनो फाननाङा होननानै। जाय मानसिनो फाननो नागिरदों बिसोर मानसिफोरा गाज्रिथार होननानै बुंदोंमोननो सिमाङाव फैलायनानै। नों मानो बुजिया नों मानो थेवब्लाबो फाननो नागिरनाय? आबै सिमांनि बाथ्रासो बियो रियेलथ' नङाना सिमाङावलाय मा जाद जाद नुखायो। नंगौबोथ' जानो हागौना नङाबा बिनि थैनाय बिमानि आत्माया अम्बिकिनि सिमाङाव फैनानै मानो बेफोरबायदि बुंगौमोन? गथ'आ नागिर मोनथिबाय। नंगौ आंबो सानसे समाव गथ'खौ रागा जोंदोंमोन थेवब्लाबो दा आंनो नांफिनगौ मोनथिबाय। नोंनि बायसि फाननो नागिराखैमोन आं मोनथिबाय। नागिरहैथां गथ'आ। आलाय सिलाय आखायावबो थाइसे फैसा गैयामोन अम्बिकिनियाव। आंसो थांनो गोनाङाव फैसा 20 थाखा हरदोंमोन। फैदोंमोन बिसोरो फैनाया जोंहानियाव नाथाय नोंनि उतपातावनो नोंखौ गिनानै खारदोंमोन बिसोरो मोनथिबाय। थेवब्लाबो आं नोंजोंनो दंहैयो सानदोंमोन नों मोजां जाफिनबाय सानदोंमोन। आंनि आयं फिसाखौ नागिरहैनोबा नागिर मोनथिबाय अनजालु। जागोन दे आबै। जागोन दे नङा नागिरहैनोबा है आलाय सिलायनो माबा जाना दंहैयो सानैबो। नङा अबाव थांमारदों बिसोरो सोरानाव थाहैमारदों। आबै लानियाव गैयाबा सोरानाव दंहैयो ना आबैया दिनैबो थगायदों आंखौ? आबै लानियाव खेबसे नायहैबावनांगोन आं। आबैया आंखौ फानजानो गिनानै थगायनोबो हानाय। ना थगायाखै आबैया? जुदि थगायनाय मोनबा बै दाखालि फैनाय खोथाखौबो बुंनाय नङामोन। गैमारा खोनालै बिसोरो आंखौ गिनानै अबावबा खारना थाहैदों खोना नाथाय थांदोंबो थांदों अबाव थांदों रावबोथ' गैया। आं गिनायसो मोनसोबाय सानैबो दा मोजाङै दंना गैया बिसोरो? आं गिनाय मोनसोबाय र' आङो बिसोरखौ नागिरनो थांसै आं। सिगाङावनो आं आबैलानि न'आव थांग्रोगोन। आबैया थगायनोबो हानाय। जुदि आबैलानियाव गैयाबा आं जायगा नागिरनांगोन। नाथाय लाइमोनखौ मा होननानै थगायनो आं दा? माबा मोनसे होनना थगायना दोननानै आं बिसोरखौ नागिरनो थांसै। अबाव थांमारखो बिसोर? आं ओरैबायदि गिनाय मोनबाय। आंनो पापि आं सानसे समाव मानो एसेबां माथा गरम जानायमोन? गावनि असे बिफा जालायनानै आङो गावनि गथ'खौनो फाननो ओंखारदोंमोन। मा बुंबावनो आंबो आरो टेनसन जादोंमोन बिमा थैनायनि। मैयाबो आं राखावस्रिनियाव सोंदोंमोन नाथाय राखावस्रिनोबो फन हरलानो माथो। थांसै आं नागिरनो। बेफोरबायदि थाबाय थाब्ला जानाय नङा। अबावबा दंहैयो माबा हालोदाव दंहैयो सानैबो। थांसै आं दिनैनो नागिरनो थांसै। बेफोरबायदि थाबाय थाब्ला जानाय नङा। नों थांनो ओंखारबायानो? औ ओंखारबायानो र' थांसै आङो। थांसै माने आं दोनहैगोन दे। नोंनिया माथो सिं सादोंनो? नांलाया दे आं हारसिं थांनो हागोन। जेबो नङा दे दोनहैनो हागोन आङो। आंखौ दोनना फैनानै ओमफ्राय नोंनिया बांद्राय जाबालाय सिं सानाया? है जाया दे एसेबां गोजान लामा हारसिं थांनाङा। आं दङना आं दोनहैगोन। थौ होनबालाय दोनहैनो बालाय। बिहामजो थांसैबा? औ आयै थांसै। आयै आं नोंनि थाखाय ओंखाम खुरना दोनखादों दे थांजाहै थां। आरो सानजौफुनि थाखायबो आङो ओंखाम ओंख्रि गासैखौबो संना दोनजोबखाबाय आयै। ओमफ्राय आयै आङो गाबोन समफोरनो फैगोन दे। दे बिहामजो माथो बुंबावनो आरो नोंसायाबो लोमजाबाय थायो। दे गाबोन समफोर फैयाबाबो सानथाम सानब्रै थाना फै। नोंसायाबो लोमजादोंना दा नायग्रा मानसिबो गैया। नोंसा बिनानावाबो दा उन्दैना
जेबो नङा दे सानब्रै सानथाम थाबाबो। बिथिंजाय आरो सोर ओंखाम संगोन आयै? दे बिहामजो आङो संगोन दे। आरो गब्दायाबो सङोना जोंहा गब्दा फैदोंना दा टेनसन गैया। अ दे होमबालाय आयै आङो सानब्रै थायाबाबो सानथाम थाना फैगोन दे। ओमफ्राय आयै मुलिफोरखौ जानो बावनाङा दे। जागोन दे बिहामजो। दा नों गैयिजों एसे बावगोनानो खोना आङो अबेबा टाइमाव। मानसियानो बावग्रा जाबायहाय बिहामजो। दा नोङो गोसोखांना होबाय थायोना बेनिखायसो मुलि जानायाव मिस जायाखै आंनिया। दा नों थांबाथाय एसे मिस जागोन। राहुल आइया बावनोबो हानाय। नोङो मुलिखौ टाइम बाय टाइम जानो होबानो जाबाय। थाल लाबाय थादो। दे जागोन दे आयै नोङो टेनसन खालामनाङा आं दङ ना। नंमारगौबो दे दालिमा मा एसे मोजांमार। ओरैबायदि अनो आइखौबो गावगायनि असे बिमा बायदियानो अनथारो। आरो आइखौल' नङा जोंखौबो अनसोयो। नंमारगौबो दे दालिम बायसि बिहामजो मोननाय नंमारा बरावबो नागिरनानै। लाखनि गेजेराव सासे सानैल'सो बेफोरबायदि गियानि थामारो। हा नोंनियालाय सिं सानाया हामबायना हामाखै आबा? हामबायबालाय थां बिहामजोखौ दोनहैदो। औ दोनैनि र' एसे खानाय हहैनि आं। थां आबा थां बिहामजो हारसिं जागोन ना एसेबां गोजान लामा। हारसिंबा एसे बोरैबा जायोना। र' खानाय हहैनि। आं आरो सिं सादों होननायखाय लोगो लायाखैमोन आयै। दे एसे सिं सानाया जेबो नङा। एसेबां गोजान लामा हारसिं थांनाङा बिहामजो एसे बोरैबा मोनो। औ मोनो मोननायालाय आयै बोरैबा मोनमारो। सासे लोगो थाबालाय मोजां आरो। बा बाजै नों न'आव थांनो ओंखारलायबायानो माथो दाखालि बावल'सो थांदोंमोन। बे सासे मानसिनि थाखायनोथ' थानो बायो आं बे न'आव। बिमाया लोमजादोनो। ए लोमजालायबाय नोंसायालाय मा लोमजाबाय थायोलै? हा बैसो जाबाय नालाय लोमजाखाबाय थागोन। आं लोमजाया होमबा? ओमफ्राय नों आंनो दोनैनो आंलाय आदै गग्गा नोंसा आदायानो दोनैनो थांनो नागिरदों। है आं नोंसोरनिथिंजाय थांनो नागिरखादोंलै। आंनिया लोगो सासे दंखायो। ए नंगौ हा दहायनिफ्रायलाय मानोथ' खिन्थायाखैमोन? नोंसोरलाय माला खिन्थानाय दे बाजैयादि न'आव थांनो नागिरदों होननानै आं मिन्थियाना। दादि नोंसा आदायाबो थांनो होनना बुंदों। दानियालाय माथो सिं सानाय जादोंनो गारि सालायबाथाय सिं सानाया बांद्राय जायो मिथिगौ ना। आरो नोंसोरना एसेबां गोजान लामा। दे होमबा बिहामजो नोङो गब्दाजोंनो थांदो। आंलाय मिन्थियाखैमोन गब्दायादि ओजों थांगोन होननानै। थौ जाबाय गैया दा नों सिं सानाया मा एसेबां गोजान लामा गारि सालायनो नागिरदों। आं थांनो नागिरदों आं ओरैनोबाबो बाजै लानिथिं थांनो नागिरखादों। नंगौना नङालै? नंगौलै आंहा लोगो दंना बाजैमोननिथिंजाय आं थांनो नागिरखादोंमोन। ए होमबालाय नोंजोंनो थांसै दे। आरो नोंनिया सिं सानाया बांद्राय जागोन मिथिगौना आदा। गारि सालायनोनो होआ सिं साबाथाय। आरो बाजै लानि न'आथ' इसेबां गोजानखा खमसे खम नोङो 5-6 घन्टा थांलाय फैलाय गारि सालायनांगोन मिथिगौना। थैगोन आदा एसेबां गोजान लामा गारि सालायबा मिथिबाय। औ नंमारगौबो दे राहुल। गब्दायानो थांखागोनबा नों दोनहैयाबाबो जागोन दे ना बिहामजो? औ नंमारगौ सिं सानायाव मालाय गारि सालायमारनाङानो। जेनेबा खाथिबा एसे बेलेगमोन दोननाय दा नोंसानि न'आ गोजानाव ना। आं आरो मिन्थियाना गब्दाया ओजों थांगोन होननानै नङाबा नोंखौ खानायखौनो हनो होआमोन। दे दाबो जेबो नङा दे न' बाजै लागिबा नोंखौ आदाया लायनो थांनो हागोन नङा होमबा। आरो आदायाबो बिखुनजोखौ खबर लाना फैनो हाखागोन। दा दिनै थाङाबाबो जागोन दे सिं सादोंना दा बिनिया। नोंथ' सानथाम सानब्रै थाखागोन खोना। सानथाम सानब्रैयालागै आदानिया हामखागोन सिं सानाया। औ नंगौ नंनाया। दे होमबालाय दालिम नोङो गब्दाजोंनो थांदो दे। जागोन दे। बे गब्दाया मानो आंखौ बेफोरबायदि खालामबाय थायो? लाजिया नामा बियो? दानो माबा माबि बुंबाय थागोन आरो खावलाय दांगोन खानाय दांगोन आं सुखुथारा बेखौ। गय दंफांफोरा देरजोबबाय माथो। लाइमोन आं सासे लोगो लानायाव थांनो नागिरदों र'। लोगोनियाव मायबाफोर खामानि दङ नामा? खामानि माने खामानि नङालै माबा हाबा दङनो। लोगो गैयानो दा आंखौ लिंहरगासिनो ब्रानो आंलाय थाङा होनना बुंदोंमोन। दा थाङा होनबाबो मानिया। थांबानो जाबाय आरो माथो जानिखाय नोंहासो हाबा मोनजागोन। औ आं थेवब्लाबो थाङा होनना सानदोंमोन नाथाय दा ब्रा खालामथारबाय। माबा दे आंनिया फैनायाव एसे गोबाव जागोन लाइमोन माने गोजानावसो। दे जेबो नङा दे जेखिजाया खोमसि जानायनि सिगां मोनफैबाबो जागोन। औ आं माबा दे बिदिनो 5टा-6टाफोराव मोनफैगोन। दे थांबानो जाबाय। होमबा ओंखाम दोनाबाबो जागोन ना सानजौफुनि? औ जागोन दे दोनाबाबो जागोन। दा जालांनोसै। जानोसैबा थुदो खुरना होनोसै आङो।
औ जानोसै दे ओंखामखौ जानानै थांसैयानो आङो गोजान ना जायगाया 10ता जासिगोनानो माथो ओंखाम सोंखाम जाखांनानै ओंखारना थांसैयानो आङो दे थाब थांबानो जाबाय गोजानबालाय र' होमबालाय आङो ओंखामखौ खुरैनि दे थांनाय खुरैनाय उम सरि लाइमोन आं नोंखौ थगायनाय जाबाय आं नोंखौ थगायनो सानाखैमोन नाथाय दा थगायाबाबो उफाय गैया आं नोंखौ गाज्रि मोनजानो गिसि लाइमोन नोङो जुदि आंखौ गाज्रि मोननानै थांफिनोबा मा जागोन बेनिखायनो आङो नोंनो खिन्थाजोबाखै बाथ्राफोरखौ मोजाङै नों जुदि आंखौ नागारना थांफिनो ना आं बांद्राय फाग्लासो जासिनबावगोन लाइमोन आंनो नोंनि अनगा रावखौबो नाङा फिसालाखौ मोनाबाबो ओरै अरजाया नाथाय आंनो नोंखौ नांगौ दा थेवब्लाबो जेमानबाबो फिसाला नालाय एसेबाबो अननाय फैयो बेनिखायनो आं नागिरहैनोसै थेवब्लाबो लाइमोन नों जुदि आंखौ नागारना थांफिनो ना आंथ' ओरैबायदि फाग्ला जागोन ना नों फैनि सिगां आं माबायसिमोन दा माबायसि जुमाय लोङै लोङैसो थायोमोन आं लाइमोन नाथाय नों फैनाय लोगो लोगोनो आं सोलायबाय दे जाफैदो नै खुरबाय आङो औ नै थांगौ